थांनाया जानाय नंला माथो ना? आया मानोथो थांला जाखो? न'आव थांनो होननानै फैखाबाय ओंखारबोखाबाय आरो होजोंबो खबर हरबाय। मा जाखो नोंलाय? बेनोथ' जाबाय दा खोथाया। अलंबारनो फैसा नांगौब्लालाय आरो बोरैथो थांबावनो जोंलाय? अलंबारनो फैसाखौ होग्रोनोसै, गाबोन ओंखारलांफिनोसै। बिखुनजोआ ना बेदर जगार खालामनानै दोन्दोंमोनदां। आयु जासुलाया, दिनै थांबाल' मोनजागोन आरो गाबोन थांबाबोथ' मोनजागोन दा। दे आं फन खालामनानै न'आव बुंहरफिनगोन। थौदो थांसै न'आव। माथो खामानि जाबावनो होमबालाय? न'आव थांफिननायानो मोजां जासिगोन। थौदो। नै आलासि जानो होननानै थांनाय मानसिफ्रालाय मानोथो फैफिनखो? माबायै एसे आर्जेन्ट खामानि ओंखारब्रबबाय, बेनिखायनो गाबोन थांनोसै होननानै फैफिनबाय। ए बिदिसो जाबाय। आंहा आरो नोंसोरखौ थांबाय साननानै हारसिं जागोन न'आव, बेनिखायनो लावगिमोनखौ लिंना लायनि, हराव हारसिं उन्दुनो गिगोन साननानैसो लिंहैनो नागिरदोंमोन आङो। दे आयै दिनै नांला दे, गाबोन लिंना लायबानो जाबाय। औ नोंसोरनो फैखाबाय दा, मानोथो लायबावनो? फैदो न'आव। सोरांस्लि आंखौ हमफैलाय। खर'आ मिथिं माथां मोनदों। सोरांस्लि मा ब्रेक गैयि बायदि गोलैलाबायनो नागिरखोब्रा। ए गथ'आ फरायनो होनाया माथो उन्दुनानैसो दङ? ओइ नोंखौ लेखा फरायनो होनाया मा उन्दुबाय थाखो नोङो? मामा फरायबाय थानायावनो बोरैबा दै थांदों। नोंलाय हस्टेलावबो बिदिनो फरायनो होबाबो उन्दुबायसो थायोना माथो? हस्टेलाव बिदि उन्दुनो मोना माथो। सार मोनानै गिदिंबाय थायो लावथि लानानै, उन्दुनाय नुबाथाय फ्राद बुनानै होयो। ओइ मामा नोंलाय आंखौ मानो एसेबां बुबाय थायो? नंगौनि नङानि थाम माने बिदि बुयो? नोंलाय आंखौ बुनोसो जोनोम होदों ना मानसि बानायनो? ओइ गथ' नोंखौ बिदि बिमाजों उल्था फाल्था बुंफानो सोर फोरोङो? हा? नों दाना बिमाखौ बिराद गिदिर खोथा बुंसै माथो? हा? सोर फोरोङो नोंनो बेफोरखौ? हस्टेलाव थांनानै नोङो मोजां जाबाखै दे मानसिया, गाज्रिसो सोलोबोजोबदों माथो नोङो। रावबो फोरोङाखै आंखौ। नङा नोंखौ सोरबा फोरोंखादों? सोर बियो बुंलाय? सोर फोरोंदों नोंखौ बेफोरबायदि खोथा? बिमाया रायब्ला बुब्ला मोनसे बेफोरबायदि बिमाजों उल्था बुंफानो सोर फोरोंदों नोंखौ? मामा आं गाइखेर जाबाय थानाय सासे गथ'बाव नामा? आं सिख्ला देरबायथ'। मामा नोंनिख्रुइ आंहासो बांसिन बुजिनाय दङसै साननो थाङोब्ला। ए नोंसो आंनिख्रुइ देरसिन जाबाय आरो ना? जोनोम होनाय बिमायासो जाम्बि जाबावबाय आरो ना नोंनि थाखाय? न मानि बिदि नङा। सासे बिमा आरो बिफाया गथ'खौ जोनोम होबायब्ला गथ'खौ मोजां खालामनो नांगौ। बेफोरबायदि नंगौनि नङानि थोबसे खोथायावनो माब्लाबाबो फिसाफोरखौ आखाय दाहो मामा। गोबां बिमा बिफाया मोजां जाथों होननानै सिगिनो होननानै होदावो, बुयो, नाथाय बे गोरोन्थिसो मामा। बुनायजों होदावनायजों सिगिनायजों गथ'आ माब्लाबाबो मोजां जाया, गाज्रिसिनसो जायो, अहंकारसो जायो। बेनिखायनो जेसेबां हायो गोदै नर्मेल खोथाजोंसो गथ'खौ बुजायनो नांगौ, दाय मावब्लाबो। मिथिगौ मामा? गथ'आ माथो एसे मेलेमजिबियानो आंना फिसाजोआ। माखौ नायदावदों मामा? दे फरायगोन ना फरायला नों बेखौल' बुंदो। फरायाबा बिजाबा दलद जाबनानै दोनदो आरो फैदो, उन्दुफैदो। मोनसे बाथ्रा बुंनो दंबावो आं। मामा आं फरायखांबाय फरायला। आरो मोनसे खोथा खोनासंलाय मामा, आं जेसेबांखि दाय मावा मानो
आंखौ रायनो नाङा। आंहा माबा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ बुजाय। गुरै रावजों बुं, आं मानिगोन। आरो ना, आंखौ सब समाय नैबे खर'आव आखाइ दाहो। नैबे खर'आव मेलेम दङ। मिन्थिगौ मामा? बे मेलेमा बोरैबा गलियोब्ला आं सेलटेप फिउस जाखागोन। मिन्थिगौ? बेनिखायनो सब समाय नर्मेल। सोरांस्रि, आंखौ लांफै बिसिनायाव। हो? बिफाया दिनै जौ लोंनानै फैदों? बेथ' पुरा निसायावसो दंखायो। बिनि माथोआवनो हमनो मोनखाबाय आङो। लोंनानैसो फैखादों बेयो दिनै। मामा, बाबाया दिनै जौ लोंनानै फैदों? औ आइ, नोंनि बाबाया जौ लोंनानै फैदों। आइ, नों दलद थांनानै थां उन्दुहैदो। आरो नोंनि बाबाया माबा मोनसे बुङोब्लाबो नों जेबो दाबुं दे आइ। नों सिरि उन्दुलां। मिन्थिखायो दा बाबाया जौ लोंबा आंखौ माबायदि खालामो? नोंखौबो रागा जोंबा बुगोन मामा। बेनिखायनो सिरि थानानै थां उन्दुहैदो थां। बाबाया माथो दाबो जौ लोङो? होमबालाय आं आबैनियाव सोंनायावलाय आबैया मानो जौ लोंला होननानै बुंखो आंखौ? आबैया थगायदों। औ, आबैया आंखौ मोजाङैनो थगायमारबाय बियो। आरो जुदिव आबैया आंखौ थगायाखैब्लाबो आबैया मोनथिया बाबानि जौ लोंनायखौ। आबैजों रायलायगोन आं र'। नंमारगौसो। देरहाया आरोबाव दिनै जौ लोंबावबाय। एसेबां गोबाव जाबायमोनथ' बियो जौ लोङैया। आरो बे बारावलाय मा सिन्था जानायनि, मा दुखु थानायनि? बिदि जौ लोंनानै फैनानै आंखौ दुखु होफैफिननो सानबावखो बेलाय? एसेबां फोथायबायमोन आङो देरहाया जौ गारबाय होननानै। दिनै आरो नोङो मानो लोंफिनखो देरहा? नों मोनजायाखै ना मोनलोङाखै? ना आंनो गाज्रि? ना आंनो नोंखौ गोजोन खालामनो हायाखै? ना नों आंखौ लानानै माबा सैनांदों? नों मा साननानै जौ लोंबाय थायो? आं बोरै बुजि हाबावनो देरहा? दिनै फिसाजो न'आव दंफैयो। फिसाजो आरो एसेबां गोथौ गोथौ बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय। फिसाजोआ दि बुजिनो रोंबाय बे बाथ्राखौ बिफाया मानो एसेबो सानदिया। फिसाजोआ दि बिफानि आखलखौ लाजिग्रा जाबाय बेखौ मानो बियो बुजिनो रोंदिया? देरहाया गावनि फिसाखौ बियो गाज्रि खालाममारसिगोन। देरहा, ओइ देरहा, ओइ देरहा, मा गोथां गोथां गुजुखो नोंलाय? बारा लोंब्रेबायदि बियो। आं दा बोरै थिखोनो बेखौ हारसिं? आयै, ओइ आयै, ओरै फैलाय। मा जादों बिहामजो? बाबाखौ माबा गोथां गुजुबाय थानाय खोनादों आं। मा जादों बाबायालाय? नैलाय आयै, देरहाया जौ लोंनानै फैदों, उथिनो हायाखै। आयै फैलाय बेखौ सानैजों हमनानै बिसिनायाव लांनि। जौ लोंनानै फैदों? औ आयै, मानसियानो हनै फेग्लुंनाय गोजा। देलाय बिहामजो, नोंनो बुंदोलाय बे समाव गावनि बिमाया फिसाफोरखौ बिदि नुयोब्ला गाबगोन ना मिनिगोन? हो बिहामजो बुंलाय नोङो। आं दा रागाबो जोंनो ओंखारदों, दुखुबो मोनदों, गाबनोबो ओंखारदों। दा गाबनो ना मिनिनो ना रागा जोंनो बिहामजो देलाय बुंलाय? आयै, आं बिनि बिसि जानानैनो आं बेसेबां दुखु मोनदों। आरोथ' नों जोनोम होग्रा बिमा, जोनोमगिरि, माबायदि मोनगोन नोंसो मिथिसिगौ। आरो आयै, आंबो हाला, आंबो सहायनो हाला। आयै नों मा खालामो खालामदो बेखौ। रायो बुयो, मा खालामो खालामदो। बिसोर फिसा सानैखौ जोनोम होनानै सानदोंमोन आं बिसोर फिसा सानैया मोजां जानानै बिमा बिफाखौ सनमान होगोन। नाथाय गैया, बिमा बिफानि गन्थंसो हाजोब्बाय। आयै,
दुखुखौथ' जों मोनखाबाय दा बेखौ जोङो रायब्लाबो बुब्लाबो बे गोथैसो बेखौ दा बुंब्लाबो जेबो लाब गैला आरो बेनिखायनो बेखौ थौदो बिसिनायाव हमना लांनि गाबोन जेब्ला बेनि निसाया खारगोन ना बेखौ मा खालामनो गोसो बायदि खालाम आयौ आयौ मानसियाबो जा गिलिर ओइ पापि बिदि जौ लोंनानै हिन्जावखौ बिमाखौ दुखु होस्लायस्लाय थैनानै थाया मानो साल्ला आं नङा फाग्ला नङा जावलिया ओइ ददेनाव थांनिसै 20,000 फैसा लानिसै तामिलनाडु ब्लड थांनिसै जोमैखौ लायनिसै आयै आयै सोर दं न'आव सोर मा खालामदों मावनाय दांनायखौ ज्राब दोन आरो ओरै फैलाय अलम्बार इसा आफा आइ सोरांस्रि बबेयाव दङ मा खालामदों ओंखारबो ओइ बोरजोबनाय गथ'फोर नोंहालाय बबेनिफ्राय मा बोरखांना फैलायखो होख्रावफैबाय थानो आयै मानो रागा जोंदों आंनि गाननाय जोमनाय सुनांबाय थानायखायनो नोंसोर रागा जोंदों नामा आयै गाबोननिफ्राय नोंसोरखौ रागा फोजोंला आङो आयै आं दिनै बिराद खुसिब्रा दिनैनि बे दिनाव फिसाला गिदिरा हिन्जावखौ बिमाखौ दुखु होनो हाबाय दे फिसाला उन्दैया आरो मा खालामनो हायोसै दे बुंदो मानो एसेबां खुसि आइलै आयै आंनि रुमखौ दिनै साफा खालाम दे दिनै खालामाबाबो गाबोन जागोन दे गाबोन खालामबानो जाबाय दिनै मोनासिगोनबोथ' नै आयै माबा नोङो ओइ आंनि रुमाव बेमा सोंजोबनायफोरखौ साफा खालाम दे ओमफ्राय थसकआथ' गोरा जाबायना थसकखौ सान्दुङाव लामनानै दोन दे आयै गाबोन ओमफ्राय ओइ सोरांस्रि बेडशिट गोदान होदै साफा बनानै दोनथों दे आयै मानोथो एसेबां रुम फोसाबनो होखो नोंलाय ना हिन्जाव लाबोबावसिगोन बिदिनो सानजायोब्रा लाजिनो रोङा मुर्खफोर नोंसोरनि थाखायल' मावनांगौ आं हागौ हाया मावनांगौ आंनि थाखाय मा मावदों नोंसोरलाय हा खालि दुखुल'सो होनो रोङो बिमाखौ ओइ नों मानो इसेबां रागा जोंदोंब्रा दे रागाफोरखौ नर्मेल खालामदो आंनि थाखाय खामानिखौल' मावना होदो आं गाबोन हराव सफैगोन दे आयै दे आयै आं थाखाय खामानिखौ मावनानै दोन दे थादो दे आयै दे ओइ सोलोंसै आइया मावाब्लाबो नों मावदे खामानिखौ दे ओइ बिहामजो गाबोन मा लाना फैनो नागिरखो बेलाय मानोथो एसेबां खामानि थोना थोनफेरखो बे दिनै आंथ' बेलेगसो बुजिबाय आयै थसक लामनो होलायदों लेबु खालामनो होलायदों ना ओइ खनसे हारसा हिन्जाव लाबोनो होनना बुंदोंमोन ना हारसा हिन्जावसो लाबोमारसिगोन ना माथो बेलाय जियानो जाया बिहामजो नायनोसै फिसायाथ' एसेबां मिनि बुंदों मावाब्लाबोथ' दुखु मोनगोन ना बियो मा खालामा मा लाबोयो लाबोआ गाबोन नुगोनथ' थोननाय बायदिल' मावनोसै जागोन दे आयै बिहामजो थांदो बे सैमा बांग्राया लोंनानै फैदो ना फिसाजोखौ मोजां नाय उन्दुसिननो हागौ बे सैमा बांग्राया लोंनानै फैदो ना आरो हराव जुदि माबाफोर दिगदार खालामोब्ला आंखौ गाबज्रि हर मा खालामनो हाया बेखौ आं आयै बे ना जुमाय लोङोब्ला हराव आंखौ जोबोद बुयो आरो गाबनोबो होआ अब्ला आंखौ माबायदि होख्रावनो होगोन बियो आयै खाथियाव मा बुस्थु दङ गारख्रुबलाबाय मा मिथिगोन ना माबा मोनसे दिगदार खालामथोंल' बियो दिनै लोंना फैनानै बिसि फिसाखौ माबा मोनसे खस्थ'ल' होथों बे गोदोनाजों जुमाय लोङोना बियो बिनि बे गोदोनाखौनो हाफ्रामजोबगोन आं दे थांदो आयै नोंखौ मोजां मोननाया आंनि हां नोंखौ गोसो थोनाया आंनि थांना थानाय बा दे सिरि सोरजोंबा ला बेमार जानानै दङ नामाब्रा गाना माथो गोदैथारलाय नै माथो जिबौ गोरानसो मा खबर जिबौ गोरान मा होनखो नों दरे जिबौ गोरान आंखौलाय मानो जिबौ गोरानजों रुजुखो नोंलाय हिन्जाव गैया नालाय हिन्जाव गैयै मानसिफोरखौ आजिखालि बालन्दा होना जिबौ गोरानसो होनो आयु माबा हिन्जावफोरनि बेग लानानै बहा थांनो नागिरदों बावलायबाय आरो बिनिया बहा थांनो नागिरदों तामिलनाडु थांनो होननायालाय आङो तामिलनाडु थांनो नागिरनायालाय फैसा होनायालाय मानोथो हाबफैखो बावबायदे बिनिया फैसायालाय फैसा लांनो फैदों आं नोंजों लोगोआवसो दंफायोहाय मानो इसेबां कुइसनब्रा रावबो गैया आं हारसिंसो दे फैसा थाब नांगौ दो दा हराव ट्रेन गाखोनांगौ आङो दा नङाबा ट्रेनखौ लोगो मोनहैनाय नङा
अलम्बार नोंनो फैसा नांगौ आं होगोन नाथाय मोनसे लेखा लिरगोन बे लेखायाव फोरमान होनो थाखाय सासे मानसि नांगौ थां सोरखौ लाबोयो लाबो फोरमान बिलाइयाव सासे मानसिनि साइन नांगोन फोरमाननि थाखाय अब्लासो होगोन आं नङाबा होआ नोंसोरखौ फोथायनो हायाथ' दानि जुगनि मानसिफोरखौ मदारु मानसिफोरखौ फैसा नांगौबा थां मानसि लाना फै लिरगोन हरगोन आङो बास खोथाया आया बे ददियालाय गावखौनो मा सानखोब्रा हौवानिफ्राय खावै खावै फैसा जमायनायखौनो एसेबां बिदि खालामबाय बियो गामिनि मानसिखौनो गावनि हौवानि लोगोखौनो बिदि खालामबाय बियो दे माथो खालामनो हिनजावखौथ' लायनो नांथारगोन दा बुंनाय बायदि खालामाबाबो जाला दे र' गोमथाखौनो एसे बुरखायहैलायनोसै आङो